गासै बर' रायजो राजा, बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, जोङो गासैबो जयैनो दङ। नाथाय खौसेथिया सोर गैया? बे बाराव जुदि खौसे जाया, जोंनि सिक्स सिडिउल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। खौसेथि जानानै जोंनि मोनखानाय गोहोखौ जों बासायनो हागोन ना हाया? मानगोनां एमएलए फोर थाबाय, एमसिएलए फोर थाबाय, इएम फोर थाबाय, बर'नि इएम फोर। बयबो बर' रायजो राजा नोंथांमोननि बयनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोनानै आङो फंनैसो जोंनि दानि बर'नि जोंनि नुजाबाय थानाय थासारि आरो फैबाय जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जा आङो आंनि मोन्दांथि, बेखौ आरोबाव आङो बुंनो थाखाय आङो खर' गंग्लायो नोंथांमोननिसिम। बे ग्रिन गोथां फोथाराव आङो नुजाफैबाय, जायखौ होनो ग्रिनफिल्ड, बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि साखाथियाव थानाय बे फोथारावनो बायदि रोखोमनि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय, बिनि उननिफ्राय जेब्ला गोदान सरखार दाबाय, बे गोदान सरखारनि बायदि रोखोमनि मिथिङा बेयाव जागासिनो दङ। बर' हा बिटिसि ओनसोलनि थाखाय मावनाय माखासे एजेन्डाफोरखौ बेफोरबायदियाव रायजो राजानो खोन्थागासिनो दङ। नाथायबा जोङो दिनैनि दिनाव गुबैयै मा मोनदों आरो मा मोननो थांगासिनो दङ, आङो बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आङो आवगायबाय जे आं गुबै बुंनो सानदों, दानि जि थासारि, जि बिटिसि मोनखानाय गोहो, बे गोहो गोमानो थांनायनि जि अबस्थाखौ नुनानै दिनैहाय आङो ससियेल मिडियाआव नुबाय थादों जे खौसेथि जानांगौ, मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जानानै खामानि मावनांगौ, बेखौ नुदों। नाथाय दिनैनि दिनाव खौसेथिनि मुं लानानै खौसेथिया गमामायै जागोन ना जाया? खौसेथि जानानै जोंनि मोनखानाय गोहोखौ जों बासायनो हागोन ना हाया? जुदि खौसे जाया बर'फ्रा आरो खौसेथिनि मुं लानानैल' जुदि राजखान्थि गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय जुदि माबायोबा, जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोना बे ग्रिनफिल्डआव जुदि बेबायदि बायदि रोखोमनि जोंखौ खैसाराव खोलैबाय थादों, खैफोदाव खोलैबाय थादों, अब्ला जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे ग्रिन फोथाराव बिथांमोना जिहेथु मिटिं खालामो, बिनि बांसिन रोजा रोजा लोब लोब बर'फ्रा आवगायबोनांगोन आरो जोंनि गोहो मोनखानाय गोहोखौ जों बासायनो थाखाय बे ग्रिन फिल्डआवनो बयबो नुजाफैनानै जोङो जोंनि गोहोखौ जों रायजोफ्रा दिन्थिनाय जागोन, दिन्थिनांगौ। आं बेखौनो आं सानो। जों रावनिबो थाखाय रावनिबो सायाव जों नेनानै थानायनि सम नङा। जों रायजोफोरखौ रावहाबो थगायनो थाखाय, जोंखौ सुसिनो थाखाय, नासयनो थाखाय, गाव गावनि धोन दौलदखौ बारायनो थाखाय बे जानाङा। बड'फाया बुंदों, "बुहुमनि बर'फोर खौसे जा, बुहुमनि बर'फोर खौसे जा।" बड'फायानो खौसेथिनि मोन्थोरखौबो लांखादों। बे हिसाबै फैयै फैयै 2003 मायथाइसिम जोंहा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो सिक्स सिडिउल जोङो भारतनि संबिधान मथे जोङो मोननो हादों। आरो आं बुंगोन, दिनैनि दिनाव सोरबायदिया खौसे जानांगौ? जों गासै बर' रायजो राजा, बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, जोङो गासैबो जयैनो दङ, खौसे जोङो। नाथाय खौसेथिया सोर गैया? खौसेथियाथ' 10, 12, 13 जनसोआल'सो खौसे गैया, नङा होमबा? सोर सोर खौसे गैया, जों रोखा रोखा नाम बुंनो हायो। आं दिनैनि दिनाव आं नामबो बुंगोन। आङो गिबि गिबियावनो बुंगोन, मानगोनां आगुनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि, बिनि उनाव थाबाय दानि चिफ मानगोनां प्रमद बर', आरो आं बुंगोन सानै एमपि थाबाय, मानगोनां रोनगोरा नार्जारि, मानगोनां जयन्त बसुमतारी, बिनि उनाव थाबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि, आरो बिनि उनाव माखासे मानि थाबाय, आरो आगुनि डिपुटि चिफ आरो केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्म। रावबो मालाय नङा, गासैबो। आरो एमएलए माखासे थाबाय, माखासे मानि मानगोनां एमएलए फोर थाबाय, एमसिएलए फोर थाबाय, इएम फोर थाबाय, बर'नि इएम फोर। नोंसोरो बे बाराव जुदि खौसे जाया, जोंनि सिक्स सिडिउल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। मानो होनबा जोङो सिक्स सिडिउलखौ बासायनांगौबा जोंहा गोबां मावनो गोनां दङ। जोंना स्ट्राकचारल'सो जादों माखासेया, जोङो जोंनि माखासे लिगेल साइडआव। जेरै लेजिसलेसन लाबोनांगौ, गोबां जोंनि 40 साबजेक्टआव गोबां लेजिसलेसन लाबोनांगौनि खामानि दंबावो। बेफोर खामानिखौ मावलांनायाव माखासे मानि दंबावो, गासैखौबो मावबोजोबनो हायाखै सिगांनि गभर्नमेन्ट समावबो। दाबो टाइम दङ आरो मावनांगौ। जों खौसेब्लासो हागोन। बिनि थाखायनो आं खनले खनले आं खावलायो, जों रायजो राजाया खौसे दङ। नोंथांमोन लिडारफ्रा गुबुन हारिनि बा गुबुननि आथिं हमनो हायो, गुबुनखौ जोङो गुबुननि सायावबा जों दाउसा, गावजों गाव मोसा, बेखौ नागारनानै आरो गावजों गाव मुगैलायनाय, गावजों गाव गोसो गोरोबलायखौ ज्राब गारनानै दान्दिसे गावनि धोन दौलत आरजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथा रैखाथिनि, जोंनि जिउनि रैखाथिनि, जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जोंनि हाखौ जों रैखाथि खालामा। मिनिथावथाव बाथ्रा, दिनै जोंनि मियादि पाट्टा लेण्डआवनो जोंनि गुबुन हारिया दङ। बेसेबां दुखुनांथाव, लासिं सिं। आउट अफ बिटिसिनि अन्यफ्रा जेन' आं बुंनो, फर एग्जाम्पल बुंनो जे गरुखुथि होननाय जि दरं जिल्लानि मोनसे गरुखुथि होनदों, बे गरुखुथि जायगाखौ ओरैबायदि लोब लोब इलिगेल माइग्रेन्टस, डाउटफुल सिटिजेनफोर दंमोन। बिथांमोनखौ होखारस्रांजोबनाय, इभिकसन खालामजोबनानै बेखौ बेसेबांबा गिदिर एरिया एग्रिकालसारेल सेक्टर बानायदों। बैहाय डायरि फार्म खालामदों, गोबां रोखोमनि फिसारिस बानायनानै ओरैबायदि गिदिर एरिया गावसोरनि थाखाय मोनसे ओरैबायदि गिदिर गिदिर एरिया जेरावनाखि बिसोर बानायनानै लालायदों। नोंथांमोना थांबा नुगोन आरो ओरैबायदि थानाय जानाय गासिबो बावनो बेराय जानाय मोनसे टुरिजम सेक्टर बायदि बानायलायनानै लानो हादों। जोंनि मियादि पाट्टा आइ आफामोननि हाखौ नोंसोर बिटिसिआ आरो बिटिसि ओरै ओरै बिटिसि सेक्रेटारियेट, आं बेखौ खोन्थाहरनो, बे सेक्रेटारियेटखौ आसामनिफ्राय नोंसोर सेख'नानै लाबोनो हाबाय। आसामनिफ्राय नोंसोर सेख'नानै लाबोनो हाबाय। आसामनिफ्राय सेख'नानै लाबाय डिसिनि माखासे नोंसोर 40था साबजेक्टनि, 40 साबजेक्टनि पावारखौ लाबोनो हाबाय। नाथाय इमप्लिमेन्ट खालामनायाव मानि थाखाय नोंसोर फावसोनानै थादों? मानि थाखाय फावसोनानै थादों? लेजिसलेसन लाबोनांगौ खामानि दं, लेजिसलेसन लाबो। माखौ जोंनो भारतनि संबिधानानो होखानाय दङ। लेजिसलेसनखौ लाबोनायाव नोंखौ होबथानो हाया रावबो। जोंहा गावनि एसेम्ब्लिनि पावार एन्ड फांसन, बिटिसिनि पावार एन्ड फांसन, बेयो डाइलुट जानो मोना। आरो आं बुंगोन जे बिटिसि जि 40 साबजेक्ट, 40 साबजेक्टआव जोंहा मोनबा मोनब्रै जिल्ला दंमोन, दा मोनबा जिल्ला जाबाय, नङा होमबा? आरोबाव दा गोदानै माखासे गामि सोसननाय, गामि कनस्टिटुन्सि बारायनाय, बेखौ आं सिगांनि कन्टेन्ट, सिगांनि आंनि बिबुंथि बुंनाय रायलायनाय नोंथांमोनजों आङो जा आंनि मोन्दांथिखौ आं रायलायखांबाय। आं खनले खनले बेफोरनि सायाव सावरायबाय थानो गोसो गैया। लासिं बासिं सेटेलाइट बायदि गुबुन जिल्लाखौ जोंनि बिटिसिनि थानाय जिल्ला बा याव जोङो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ एरियानि बाहेरा आउट अफ डिस्ट्रिक्टखौ मोनसे डिस्ट्रिक्टआ मोनसे डिस्ट्रिक्टनि पावार एन्ड फांसनाव बे जुरिस्टिक्सना मिलायलाया, मिलायलाया, मिलायलाया। ओरै आरो मोनसे बेलेग डिस्ट्रिक्टनि गामिखौ बेलेग मोनसे डिस्ट्रिक्टनि गामिनिया एडमिनिस्ट्रेसन खालामनो हाया, एडमिनिस्टार खालामनो हाया। माबोरैहाय गामि बेबायदि मोनसे रेभिनिउ भिलेज कन्टिगुवास नङाल'सैनो बेबायदि सोनायनि बाथ्रा। बै जायफोरा हाब्बाय होननानै बुंबाय, गमामायैनो हाबमारदोंना, गमामायैनो एडमिनिस्ट्रेसनाव फैमारबायना बिटिसिआव। बिथांमोना मालाबाफोर माबाफोर बिटिसिनिफ्राय माबाफोर माबा हैफेरबायना बेफोर गामियाव? दा बेखिनिखौनो आं बुंनानै दिनैहाय नोंथांमोननिसिम आङो खनसेबाव खुलुमनाय बावनानै आङो दोननाय जाबाय।